सेसाफानि गेवलां बिजाबखुलिनि गेलेग्रा फोथाराव सेसाफानि स्पर्ट्स एस'सिएशननि बानजायनायाव हेलेन बसुमतारी गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि गेवलां बिजाबखुलिनि गेलेग्रा फोथाराव माखासे सान सिगांनिफ्रायनो सोलिबाय थानाय हेलेन बसुमतारी गोसोखां जोलुर गेलेनाय बादायलायनाया मैया जोबनानै थांबाय। थारैनो जोबथा गेलेनाय बादायलायनाया सेरखान ब्लेक माम्बा एफसि आरो मादारबारि एफसिनि गेजेराव गोख्रोङै जानानै थाङो। बेनि गेजेरावनो सेरखान ब्लेक माम्बा एफसिआ मादारबारि एफसिखौ 4 गलाव फेजेनो। लोगोसे सेरखान ब्लेक माम्बा एफसिआव देरहासार बान्था नोगोद 10,000 रांजों लोगोसे सिल कापखौ मोननो हायो आरो बान्थाखौ मादारबारि एफसिआ नैथि बान्था महरै नोगोद 7,000 रांजों गंसे सिल कापखौ मोननो हायो। लोगोसे साबसिन गेलेगिरि बान्थाखौ सेरखान ब्लेक माम्बा क्लाबनिफ्राय अर्जुन टुडुआ 500 रांजों लोगोसे सिल कापखौ मोननो हायो। बेखौनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। सेसाफानि स्पर्ट्स एस'सिएशननि दैदेननायाव सोरगोआरि आब' हेलेना बसुमतारीनि मुङाव बे गेलेनाय बादायलायनायखौ होनाय जादोंमोन आरो बिनिनो दिनै जोबथा खेला फाइनाल आरो बे फाइनाल बादायलायनायाव रोजा रोजा सुबुङा बाव बाहागो लाफैदों आरो बिथां हेलेना बसुमतारीया सासे जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारिमोन। बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथांनि मुंखौ जोङो लाखिनो थाखाय बिथांखौ गोसोखांनानै जोङो जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे बादायलायनायखौ होनाय जादों। बे सेसाफानि ओनसोला खेलानि फारसे जोबोद सांग्रांथि आगोलनिफ्रायनो दंखायोमोन आरो बेखौ जोङो सांग्रांथि लाबोफिननो थाखाय जोङो बेबायदि बादायलायनायखौ होनाय जादों आरो इयुनावबो जोङो बेबायदि बादायलायनायखौ होनो नाजागोन। बेवहाय देरहानायनि सेथि बान्थाया जाहैबाय 10,000 आरो ट्रफि आरो नैथि बान्थाया जाहैबाय 7,000 आरो ट्रफि। आं बेखौनो खावलायनो सानो जे बिटिआर सरकार जानायनि उनाव बेवहाय नोंथांमोना मिथिगौ रायजो राजा बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरा नुबाय थादों। गोबां समाव गोबां जायगायाव जोंनि गेलेनाय आयदाफोरखौ सांग्रांथि लाबोफिननो थाखाय बेवहाय माखासे बादायलायनाय हाबाफारिफोरखौ लानाय नुदों। थिग बिदिनो जोंबो दरंगाजुलि ओनसोलाव पार्किजुलियावबो बड'लेण्ड मानसियारि मुङाव मोनसे फुटबल बादायलायनाय सोलिगासिनो दं। सेसाफानियाव हेलेना बसुमतारीनि बादायलायनाय सोलिगासिनो दं। बिदिनो गोबां जायगायाव बादायलायनाय सोलिगासिनो दङ। फुटबलानो हक क्रिकेटानो हक गोबां माने खेला दुलानि माखासे सांग्रांथिखौ जोङो फैफिननायखौ नुनो मोनदों। गिबियावनो नोंथांमोननि चेनेलनिसिम जोंनि सेसाफानि स्पर्ट्स एस'सिएशननिफ्राय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। जोंना खेलाया थांनाय 25 आगस्टनिफ्राय जाजेनदों। जाय दिनैहाय जोंहा लास्ट खेला फाइनाल खेला गतै जोंनाव टटेल टीमा जोंनाव 32टा टीम जादोंमोन। 32टा टीमनि गेजेराव किसुमाना फैयाखै। बिदि जायोना खेलाया जोंना बिदिनो सेकेन्ड राउन्डआव जोंना 16टा खेला जादों। बिनि उनावहाय जोङो थार्ड राउन्डआव 8टा बिदिनो फैनानै जोङो दिनै फाइनाल आरो जों गतै टीमनिफ्राय जों सापर्ट मोन्दों। थारमाने जोंनि सेसाफानि ओनसोलखौ थारमाने गुबुन जायगानि टीमफ्रा जोंनि नैबे फिल्डआव फैनानै गेलेफैनो मोजां मोनो। माने जों लिंहरियावबो गावसोरनो खबर लालायनानै फैनानै जों जथेस्थ' जोंखौ पिसफुलि बिसोरो गेलेनानै जोंनि कमिटिखौ जथेस्थ' सापर्ट होलांनानै जोंखौ गोजोननाय बायदि जों कमिटियाव गोजोननाय मोनदों आरो जों बिथांमोनखौबो जाय गेलेनानै जेनलांबाय बा जाय माने माबा मोनसे प्राइज मोनैनि थाखाय बा देरहानो थाखाय आफस'स खालामलांबाय बिसोरबो बिसोरनि थाखाय बिसोर माने जेबो आफस'स खालामाखै गेलेनानैबो मोजां मोनदों। बेनिफ्राय जोंनि बे गतै कमिटि माने जोंनि जि मावथिफारिया बेफोरनि दैदेननायावनो थारमाने जोंनि नैबे सेसाफानि ओनसोलाव मोनफ्रोमबो खेलाया मोजाङै जानानै थाङो। जोंनि देहे जिमानबो जोंनि गथ'फोर नांदों बिसोरनि दैदेननायावनो जोंनि खेलाफ्रा मोजाङै जानानै थाङो। दिनै नैबे हेलेना बसुमतारी मेम'रियेल जिथु जों बोसोरसेयारि जों खेला गेलेनाय होदों। बे दिनै फाइनाल हिसाबै सेरखान ब्लेक माम्बा आरो मोनसेया जाहैबाय मादालबारि सानजारां
फुटबल क्लाब बनजार क्लाब बिसोरनि गेजेराव फाइनाला दिनै जादों फैयै फैयै दा गतिके जोङो नोंथांमोना नुदों फिल्डआव माबायदि गेदारिं जादों गति फुर्ति दङ जोंनि बे जायगायाव आरो गोजान गोजान जायगानिफ्राय फैदों माने जोंनि सेसाबानि ओनसोलखौ मोजां मोननानै बिसोर फैयो आरोखि बान्था महरै सेथियाव जोंहा किबा माबा 10,000 प्राइज मानि लोगोसे ट्रफि आरो सेकेन्ड प्राइज हिसाबै जोंहा 7,000 आरो ट्रफि बिनि गेजेराव जोंहा सासे बेस्ट प्लेयार जोङो सायख'गोन बेस्ट प्लेयाराव जोङो ओरैनो ट्रफि दङ ट्रफिल' होनाय जागोन बिनि थाखाय जोंहा बेहाय माने प्राइज मानि जोंहा बाहाय मान होनायनि बेबस्था गैया दा जोङो थारमाने जोङो माबायदि खेलाखौ लाङो माने जोङो बे ओनसोलाव जोंनि बे सेसाबानियाव थारमाने सासे मेम'रियेल थाखायल' नङा जोङो बोसोरावनो सोरनिबा मेम'रियेल जों खेलाखौ होबाय थायो आरो जेनेबा हेलेना बसुमतारिखौ जों फैगोन बोसोराव होगोन होननानै जोंहा बेबायदि थिरां गैया हयथ' जोङो रायज्लायनायनि गेजेराव हयथ' फैगोन बाराव जों होनो हागौ नङाबा जोङो बिदिनो बोसोरफ्रामबो जोंनि गेजेराव थारमाने बहुद मोजां मानसि रुंसारि थाङो मालाबा बिनि नामाव जोङो खेलाखौ होयो खिन्थु जों बोसोरै होयो आरो सोरनिबा मेम'रियेल बेबायदि सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमा लोगोसे मोजां अफार लाफादेरदों 5 लिटार पेट्रल फ्रि गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन सेसाफानि गेवलां बिजाबखुलिनि गेलेग्रा फोथाराव सेसा